हेल' लोगोफोर मानो नै ब्लग लानानै फैलायबाय आङो नोंथांमोननि गेजेराव गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि मिरा ब्लग इउटुब चेनेलाव बरायनानै लाग्रोबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ इसोरनि अननायाव आंबो मोजाङैनो दङ दिनै मानो नै गोदान ब्लग लानानै फैलायबाय माने आं दिनै चिकेन संनो नागिरदों नोंथांमोननो एसे शेयार खालामनोसै मिस्टारा डिउटियाव दंहैयो आंनिया ओमफ्राय आङो माने चिकेन संनानै मिस्टारनो हरदानदों आरोना ओमफ्राय बेखौनो ब्लग लानानै फैलायबाय नोंथांमोना नायलां नै बेसेबा गोबावनि उनाव दिनैसो ब्लग लानानै फैलायबाय आरो आंना मा होनो गाइस गासिबो मोजाङैनो दङ जानांगौ नोंथांमोनाबो ओमफ्राय मा होनो आंबो मोजाङैनो दङ इसोरनि अननायाव स' आङो माने मा होनो बेसेबा गोबावनि उनाव दिनैसो आङो माने ब्लग लानानै फैलायबाय आरो नोंथांमोननि गेजेराव मा होनोबा आङो माने बारा माने ब्लगखौ आङो माने इन्टारेस्ट गैयि जादोंमोन आरो ब्लग बानायनो ओमफ्राय माने बेसेबा गोबाव जाबाय आरो आंना ब्लग बानायाखै दोनथ'बाय ओमफ्राय आङो माने दिनैसो गोसो जाबाय आरोना दिनैनिफ्राय गोदानै स्टार्ट खालामफिननो ओरैनानै ब्लग लानानै फैलायबाय मा होनो आङो माने दायो जोंहा मिस्टारा डिउटियाव थांदों आरो ना क्वार्टार गार्ड डिउटि गाबोनसो फैगोन डिउटि दहाय फुङावनो थांखांबाय ओमफ्राय आङो मा होनो थारमाने आङो ओंखाम संनो नागिरदों आरो ना टिफिन बानायनो नागिरदों आङो टिफिन बानायनानै ओमफ्राय मिस्टारनो होना फैनोसै आरो न' स' ओमफ्राय माने आङो दायो चिकेन बानायनो नागिरदों ओंखाम मोनखांबाय दालिबो संगासिनो दङ आं देखायगोन र' ओमफ्राय आं माने बेदर एवनो नागिरदों आरो ना चिकेन बानायनो नागिरदों चिकेन बानायनानै ओमफ्राय मोनखांबाथाय संखांबाथाय आं माने मिस्टारनो होनानै फैगोन आरो ना स' माने आं बेखौनो ब्लग लानानै फैलायबाय आं माने मा होनो दिनै माने इन्टारेस्ट जादों आरो ना गोसो जादों ब्लग लानानै फैनो नोंथांमोननि गेजेराव मा होनगोन आरो आंनि खोथाखौ माने आं बारा रायज्लायनोबो रोङा नालाय आङो ब्लगखौ जोबोद गोबाव जाबाय आरोना बानायाखै आं माने ब्लग बानायनो होननानै आं बेसेबा माने मबाइलबो गोदान लाबावलायबायसोमोन आरोना ओमफ्राय ओरैनो लागारनायसो जादों आंना मबाइलबो गोदान इसिबां दामिकनि मबाइल होबाय मिस्टारा ओमफ्राय आं आरो ब्लगखौनो बानायाखै आरोना रायलायनाया बारा आंना मोजां जाया नालाय खोनानो उसुबिदा मोनो खोमा मानसिफोरा बारा भिउबो फैया नालाय ओमफ्राय माने जेराव रोङाय माने मानसिया माबा गैया बेखौ आरो बानायबाय थानानै मा जानो ओरैनानै आङो माने दोनथ'नाय जादोंमोन आरोना माने गाइस आङो नै दालि संबाय दं आरोना दालिया गोदौबाय दं आंनिया ओमफ्राय ओंखामा मोनखांबाय ओमफ्राय आं दायो बेदर संनोसै आरोना बेदर संनो माने आं दायो पियास बायदिसिना हानानै लानोसै जगार खालामनानै लाग्रोनोसै स' नोंथांमोनाबो लोगोसे आंजों माने ओंखाम संफाबाय थादों ना मा होनो स' गाइस नोंथांमोना नायलांबाय थादो जोबजासे भिडिअखौ अननानै बयबो नायनानै मोजां मोनदोंबाथाय लाइक खालामहर कमेन्ट खालामहरबानो जाबाय आरोना स' आं दायो देखायलांनोसै लोगोफोर मा होनो नै चिकेना दायखौनो संनोसै आरोना आङो ओमफ्राय लोगोसे सामब्राम गुफुरबो जिरना लाखाबाय आलु ओमफ्राय आलु दरनैसो आरो पियास ओमफ्राय दुन्दिया गोरलै होसिगोन नै मुलाबो दरथाम ओमफ्राय आरो बिलाहि मा होनो लोगोफोर आङो माने सिम्पोलसो संगोन आरोना बारा मस्ला मस्लि होआ माने जेरै माने सिम्पोल संनानै जाबाथाय मोजां मोनो आरोना बांद्राय मस्ला होबाथाय इमान मोजां मोनजाया दा मा होनो आङो लोगोफोर संनोसै आरोना नोंथांमोना नायदों आंनि संनाय स्टाइला माबायदि मा होनो लोगोफोर नै दालि ओंख्रियाव आङो दुन्दिया होना होबाय आरोना जि टेस्टि जाखायो आरो माने दायो दुन्दिया गोदान ओंखारदों नालाय ओमफ्राय दालि ओंख्रियाव बेदराव दुन्दिया होबाथाय आरोना ओरैबायदि माने टेस्टि जाखायोना ओंख्रिफोरा जि जानो मोजां मोदोमफ्रु मोजांथार मोनखायो आरोना खहाबसोगारो माने ओंखामफोरखौ दुन्दिया होना होबाय दालि ओंख्रिया जाबाय आंना होनानैसै आङो माने
माने लोगोफोर आंनि बेदर एवफ्रामना लानाया जाबाय आरोना जोबोर मोजां जाखाबाय बेदर एवफ्रामना लानाया ओमफ्राय दा मा होनो आङो आलु मुला मैगं हानायखौ होना होनोसै आरोना मा होनो लोगोफोर मेंलायबाय आरोना ओंखाम संनानै मोनथ'वाखैनो दा मा होनो संगासिनो दं आङो जाथ'वाखैनो मोनखांनायनि उनावसो पेकिं खालामनानै मिस्टारनो हरसिगोन आरोना माने एकदम हारसिंथार आङो जि स्रि फिसाफ्राबो माने बाबुआबो नानियाबो आरोना फिसाफ्रा स्कुलाव थांजोबदों ओमफ्राय मिस्टाराथ' फुङावनो डिउटियाव थांखाबायानो गाबोनसो फैसिगोन ओमफ्राय दा आङो माने हारसिं दं आरोना फिसाफोरना स्कुला 2:15 सुटि जायो ओमफ्राय इखिनि टाइमाव लागै आङो हारसिं थाबाय था दायो स्कुला सुटि जाखांनायनि उनाव लायनो थांनोसै लायनानै ओंखाम दै जाहोनोसै फिसाफोरनो बेनिफ्राय आरो मोनानि खेबसे मिस्टारनि थाखाय ओंखाम संनानै हरबावदों आरोना जिबायदि माने रेस्ट गैखाया आरोना लोगोआव थानायाबो न'आव थाबाथ' एसे रेस्ट मोनसिनबावोसो आरोना गोसोबायदि जाबाय लोंबाय थाबाय बबावबा बेरायनो थांबाय टाउन सहराव ओमफ्राय दायो मा होनो इयाव लोगोआव थाबाबो एकदम माने डिउटियाथ' रेस्ट गैखायानो फुंनि नास्ता बानायना हर साहा पानि बानायना हो बिनि उनाव ओंखाम हो बिनि उनाव हरनि साननि बुहुद खामानि आरोना लोगोफोर हासबेन्डजों क्वार्टाराव लोगोआव थाफानायाबो खम नङा आरोना ओरैनो मोनजाया मानसिफोरा बुङो बुहुद आजादि हौवाजों लोगोआव थांनानै जोबोद आरामै जानानै थाहैयो माने इफोरबायदि बुङो आरोना ओमफ्राय मा होनो एसे माने आजादि नङा आरोना माने सब एभ्रिथिं ए टु जेड खामानिखौनो माने आं हारसिं मावनांगौ जायो आरोना फुं सिखारनायनिफ्रायनो न' सुनाय जि जोम सुनाय बेनिफ्राय फिसाफोरखौ माने सिखारहोनानै रेडि खालामनांगौ स्कुलाव थांनो थाखाय गानहोनांगौ जोमहोनांगौ लोगोसे टिफिनबो बानायनानै हरखानांगौ फिसाफोरनोबो बेनिफ्राय आरोथ' बुंनोनो नाङा मिस्टाराथ' डिउटियाव सानफ्रामबोखा बेनोथ' टाइमाव टाइम होखानांगौ आरोना माने एभ्रिथिं माने ए टु जेड फुंनि सोरांनायनिफ्राय मोनासिम गासिबो खामानिखौनो आं हारसिं माने मावनांगौ जायो आरोना ओमफ्राय बेलेगफोरा बुंनो आगै हौवाजों थांना दंहैयो नालाय बुहुद आजादि माने मोजाङै आरामाव जायो लोङो इदि सानो आरोना बुङो मानसिफोरा बिदि नङा माने स' लोगोफोर ओंखामा मोनथ'वाखैनो आरोना ओंखाम मोनबाथाय पेकिं खालामनोसै ओमफ्राय हयना फैनोसै आंनि बेदर एवनाया जाबाय आरोना मोनबाय ओमफ्राय आङो नै दा दुन्दिया होना होनोसै दुन्दिया गोदान वाव जाबायल' थादों आरोना दुन्दिया गोरलैजों मोदोमफ्रु दाउ बेदर संनानै जाबायल' थादो दानिया जाबाय लोगोफोर आं दायो पेकिं खालामनोसै मिस्टारनो हरनो मोनबाय आरोना गेसखौ बन्द' खालामनोसै आङो नै मा होनो लोगोफोर आंनाव जाबाय आरोना नै दालि पेकिं खालामबाय बेनिफ्राय बे जाबाय ओंखाम बे जाबाय चिकेन माने लोगोफोर आङो फाइनालि संखांबाय आरोना पेकिंबो खालामखांबाय दा नै मा होनो पेकिंबो खालामखांबाय आरोना मिस्टारनो हरसिगोन आङो ओंखामखौ स' लोगोफोर दिनैनि ब्लगखौ आं बेखिनियावनो दोनथ'नाय जानोसै बाय बाय टाटा लाभ इउ